जाय मानसिया अहंकार आरो घमंडी जायो बै मानसिया सक्सेस जानायनि उनावब्लाबो लासैनो बिनि अहंकार आरो बिनि घमंडिया जोबलाङो। बाथ्राया जाहैबाय जों बर'फोरनि प्राय पलिटिकल लिडार जायखिजाया आफादनि बिबान मोननाय लिडारफोरा ओरैबायदि घमंडी आरो अहंकार नोंथाङा बिसोरखो आसरित मोनगोन। पलिटिकल लिडारफ्रा मेनलि आं बुंदों पलिटिकल लिडारफ्रा घमंडी आरो अहंकार जानो नाङा। जों पाब्लिकनिफ्राय भट लानानै देरहायो। इलेक्शननि टाइमाव जों पाब्लिकखौ ओरैबायदि नाटक खालामनानै दिन्थिफ्लायो। अन्नाय पाब्लिकखौ बिराद अनो बिराद मोजां मोनो आरो पलिटिकल जायफोर इलेक्शन गेलेगोन बिसोरो गावनि मानसिफोरखौ गावनो फन खामै खामै लिंहरगोन, खबर लागोन, थांगोन, फैगोन, साहा लोंहोगोन, जाहोगोन, बायदि बायदि खालामगोन। जेब्ला बियो MLA जागोन, मिनिस्टार जागोन, मायबा मोनसे लिडार जागोन, बेनि उनाव नोंथांखौ लेथु सिङा बांना दिन्थिगोन। गोबां नुबाय प्रेक्टिकेलि पलिटिकल लिडार जानायनि उनाव MLA जानायनि उनाव मिनिस्टार जानायनि उनाव नोंथाङा जुदि बे मानसिखौ फन खालामोब्ला बियो प्राय नोंनि फनखौ रिसिभ खालामनाय नङा आरो अहंकार खालामगोन। पाब्लिकजों मोजां टार्म्स लाखिया। गोबां पलिटिकल लिडार नुबाय जों इलेक्शनाव देरहाखांबाय, देरहाखांनायनि उनाव पाब्लिकखौ लोगो हमा, पाब्लिकजों मोजां टार्म्स लाखिया, पाब्लिकआ फन खालामोब्ला रिसिभ खालामा, पाब्लिकनि समस्याखौ बुजिनो नागिरा, बेफोरबायदि गोबां नुबाय। आरो पलिटिकल MLA मिनिस्टार जानायनि उनाव जोंनि बर'फोरनि लिडारा मा सानोथाय पाब्लिकखौ माथो होनो बिनियाव टाइमानो मोना, पाब्लिकखौ खाथिरानो खामा, जानला मानला बाथ्रा बुंनाय जों गोबां पलिटिकल लिडार दिनैसिम मेगन सिगाङाव नुबोगासिनो दं, सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दं, दिनैसिमबो नुबोगासिनो दं। जोंनिया सानो खोमा सोरबा साधारन बिबान मोननायनि उनाव उमुगानो जा XYZ मायबा मोनसे आफादनियानो जा, मायबा मोनसे चेयारमेनानो जा, मायबा मोनसे उमुक मोननायानो जा, MLAयानो जा, MCLAयानो जा, बे पलिटिकल पावार मोननायनि उनाव जोंनिया बर'फ्रा गावखौनो भाबियो खोमा बियो आमेरिकानिसो राष्ट्रपति जेन। बेखौ नोंथाङा माथो होनाय नङा, नोंथांखौ बियो माथो होनाय नङा, सिनाहायै जागोन। बेफोरबायदि गोबां पलिटिकल लिडार मेगन सिगाङाव नुबोगासिनो दं। पलिटिकल लिडारनि बाथ्राखौ बाद दोन, जोंनियाव ओरैबायदि खायसे अहंकार मानसि दोङो, बे आफादनियानो जा, जायखिजाया आफादनियानो जा, आरो जोंनि बर'नि खायसे इउटुबार ओरैबायदि अहंकार आरो घमंडी 1000 साबस्क्राइबार थानाय इउटुबारनि बाथ्रायानो बेलेग। ओरैबायदि बिनि बाथ्राया घमंडी, अहंकार बिराद नुबाय। आसरित मोनो आं। सोरबा 1000 साबस्क्राइबार दङ, सोरबा 5000 साबस्क्राइबार दङ, जोङो 20,000 साबस्क्राइबार दङ। बिसोरनि बाथ्राफोरखौ नायनाय ओरैबायदि माने लेबेल अहंकार जेन बे आमेरिकानिसो राष्ट्रपतिया। अहंकार आरो घमंडीया नोंथांनि पलिटिकल जिबनानो जा, नोंथांनि इउटुबार केरियारानो जा, नोंथांनि जायखिजाया केरियारखौ खिन्थु धंस खालामनानै होगोन। बेनिखायनो जोङो मोजां जानांगौ, पाब्लिकजों मोजां जानांगौ, मोजां साननाय दिन्थिनांगौ, बिहेभियारखौ मोजां दिन्थिनांगौ। पलिटिकल लिडारफोरनि थाखायथ' बेयो बयनिख्रुइबो भयंकरसिन। नोंथाङा जुदि MLA जानायनि उनाव, मिनिस्टार जानायनि उनाव जुदि पाब्लिकजों अहंकारि आरो घमंडी जुदि दिन्थिब्लायबा your political life is only 5 years। मात्र नोंथांनि पलिटिकल पावारा 5 बोसोरल'सो। बेनि उनाव नोंथाङा जेब्लाबो MLA मिनिस्टार जानो हानाय नङा। नायनानै लानांगौ आसामनि हिस्टरियावनो जा, बड'लेण्डनि हिस्टरियावनो जा, जायफोर पाब्लिकजों अहंकार आरो घमंडी खालामदों डाइरेक्ट जोख्लायजों आरो ब्रह्मपुत्र गारहरदों। बियो जेब्लाबो MLAबो जानो हानाय नंला, MCLAबो जानो हानाय नंला, मायबा मोनसे लिडारबो जानो हानाय नंला। गोबां उदाहरन होनो हायो, उदाहरनखौ आं उनाव लासै लासै होगोन। बेनिखायनो पलिटिकल लिडारफोरजों मोनसे खावलायनाय, पाब्लिकजों मोजां टार्म्स लाखिनांगौ। फैसा थाखाया गोदोर नङा, पाब्लिकआ फन हरोब्ला रिसिभ खालामनांगौ। फैसा गैया नोंथाङा बुं, गासैबो पाब्लिकआ फैसानि थाखाय
MLA मिनिस्टारखौ फन खालामा खायसे मायबा मोनसे प्रब्लेमनि थाखायबाबो फन खालामो अहंकार आरो घमनदि जानो नाङा आं बेखौनोल' बुङो आरो मात्र 5 बोसोर सासे पलिटिकल लिडारनि पावारा मात्र 5 बोसोर बेनि उनावनो पाब्लिकआ बे पलिटिकल लिडारखौ ओरैबो खालामनो हायो